नुदों उन्दुनाया गोदोनायानो गलांलायबाय आरोना लोगोफोर फात्ता गैया उन्दुनानै सिरि मोनबायसो हाय लोगोफोर खुलुमबाय गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन थ' होनबा लोगोफोर फैदो नायलांबाय थादो आंजों लोगोसे भिडिअखौ फुरा गरमखा आरो सैमा मासे थांबानो फुरा जाखांखायो नाहरनाया खुगाखौ सोबावले बे गुदुंजों एन्जर नागिरसैलाय नोंना एन्जर बोरै एन्जरालाय नोंना एन्जरा बोरै थांखो होसोद' A few moments later. So लोगोफोर रानिं प्रेक्टिस खालामहैनोसै दसे उन्दैफ्रा क्रिकेट गेलेगासिनो दं आरोना होखारहैनांगौ र' उन्दैफोरखौ साला फुङावबो गेलेयो आरो बेलासियावबो गेलेयो थोनहरनां र' তোমাদের খেলা হয় নাই যা যা আমি রানিং প্র্যাকটিস করব এখানে যা হইছে সকালেও খেলে সন্ধ্যাবেলাও খেলে হইছে যা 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 আমি রানিং প্র্যাকটিস করব এখানে 2000 years later. So लोगोफोर रानिं प्रेक्टिस खालामखांबाय आरोना गथ'फ्राबो गेलेनानै थांबाय ओमफ्राय आंबो रानिं प्रेक्टिस खालामखांबाय ओरैबायदि मेंबायना दिनै माने बांसिन खालामनाय जाबाय प्रेक्टिसखौ ओमफ्राय हाला आरोना उदै सुदै खखाब सखाब साजोब्बाय है आं मिन्थिया एकदमबारे डिस्टार्बथार बिसोरो माने रायलायबाथाय रायलायनानै होबाय थायो लोगोफोर थ' न'आव थांग्रोसै होनबा ओरैबायदि मेंबायना आं हाला आरोना थ' न'आव थांग्रोसै लामाया मा जाजोबखो खोमसिजों नुला जेबो नुला खोमसिजों मोनानायखाय खोमसि जाजोब्बाय नेरेक्सआ इन्टारेस्ट मोनदों मबाइलानो जेबो नुखाया आरोना आंना लोगोफोर ओरैबायदि गेसावखा मबाइलानो 1 hour later. ओमफ्राय मोनसे खोथा दे लोगोफोर जोंना माने एन्जरा ओरैबायदि जाबायना रेक्सआ मोनाबाथाय माने सान्तिखौनो थाया आरोना नै एन्जरफ्राबो गाबगासिनो दं दिनै बेयावनो गाबगासिनो दं एन्जराबो आंथ' सासेया जि दावराव जागासिनो दं एन्जर गाबदों नों होसोदों हादोंसै नोङो रागाया रागान दे एन्जराबो जि खेलायसिनगासिनो दं बेजों जाम्बा सिथार दावराव
बायदि गाबाय एन्जरफ्रा सिङाव गावगासिनो आरोना खथ' खाथाखनो खोनादोंना नायलांगोन सिरि जालायबाय आरो सिरि जाबाय गाबनाया आसोल आंजों बाम जानायखाय सिरि जादों नङाबा हब्रासिगौ बामनानै लानायखायनो एन्जरफ्रा जै ओंखारनो मोनबाय नायदो खारदावनाया जाखांबाय ओंखाम जाखांबाय सनालि जाखांबाय दे जाजोबदो आखाइ सुदो उन्दुदो हासुनानै मामिजों फन रायलायहरा जाला जानो बानानैसो उन्दुनो ओंखारफ्लादों दां ना एक्स' थाथेरखाया आरोना सेकेन्ड दे जालाबो जालासै आखाइ सुदो मामिजों फन रायलायना रायलाया रायलायो नुजाया आसोला जोंना एन्जर होसोनाया देन्जारखा मावजि बायदि मोनानो ओमफ्राय बेसेरा खारदावोल' एन्जरफ्राबो गोजौआवल' थायो नालाय आं नाहरगासिनो दंखायोना दे सुदो सुदे आं नाहरगासिनो दं सनालि गिखौ आखाइ सुनो गिदों जाम्बा जाम्बा जाबाय नामा बियो जाम्बा जाबाय नामा बिसोरबो गाबगासिनो दं आरोना जोंहाबो फुरा गरम सालाफोर बेयाव बांद्राय माबाबाय थायो एन्जराव देन्जारखा नुदों आयै गरमानो हाला मोनबा गैला मामिजों रायलायनोसै नेक्स्टआव इन्ट्रेस्ट मोसादों मालाय र' दा माबा बेल खोख्लैदोंना बियो बाज्ल' खालामनानै बेसेरा खादों दा लोगोफोर ओरैबायदि दावराव आरोना सानसे खामानि मोनाबाथाय एकदमबारे दावराव दाबो नै बाज्ल'गासिनो दं